गिबियावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि स्पेसियेल कनभेनसननि बे गेवलां मेलाव मासि लानाय आफादगिरि बिथां दिनैनि बे कनभेनसननि गेजेरजोंनो गावनि बिबाननिफ्राय बारग'लांनाय माराव गेदेर बर' नोंथां आरो बे कनभेनसननि गेजेरजोंनो गोदानै मासि मोननाय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बर' नोंथांजों लोगोसे बिथांनि मावथि हान्जा लोगो नोंथांमोन आरो बे हाबाफारियावनो जौसाङाव बाहागो लानो हानाय गुबुन गुबुन राजखान्थियारि आरो अराजखान्थियारि हान्जानि दैदेनगिरि बिथांमोनजों लोगोसे बयनिख्रुइ आंगोनिख्रुइ आंगो अनसुलि बिमा अनसुला बिफा आरो फंबाय बिनानावमोनजों लोगोसे साफ्रोमबो हारि सिबियारि मेलेमजिबि रायजो राजा नोंथांमोननिसिम आं आफादनि जानानै खुलुमनायखौ बावहरबावबाय। दिनैनि बे सम जाय समा जोंनि बर' हारिनि थाखाय बयनिख्रुइ गोब्राबसिन सम आरो बयनिख्रुइ रंजाथावनासिन सम बेखौ आं आफादनि जानानै मोननै बिथिंजों सुंद'यै बिजिरना होनो नागिरदों। अब्लाबो गिबियावनो आं मोनसे बाथ्राखौ गुरैयै खावलायनो नागिरदों। दुलाराय बर' माहारिनि गेजेराव थांनाय 34 बोसोराव जोंनि आर्म स्ट्रागलआव जानाय थोंजोङै एबा खेंसालियायै जानाय गासैबो गोरोन्थिनि थाखाय आफादनि जानानै नोंथांनिसिम निमाहा बिग्रोहरबाय। मानोना गोबां समाव गोबां थासारिजों गोरोबनानै समजों खारफानानै गोबां गोरोन्थिखौ जोङो मावफ्लांदोंमोन। बेनि थाखाय नोंथांमोननि आंगो फिसा फंबाय बिनानाव बिदा बिब' हिसाबै जोङो निमाहानि जयग' होननानै जों मिजिंथिदों आरो नोंथांमोना जोंखौ निमाहा होनानै जों गुरैयै खावलायदों। बर'आ मोनसे गोजोन लुबैसुला आब्रुथि गोनां मोनसे हारि। थांनाय 12,000 बोसोरनिफ्रायनो जों बर'आ बयनिख्रुइ गोजामसिन थागिबि बर' माहारि हिसाबै बे हादाबसायाव आलो गोजोनै रायजो जाबोगासिनो दङ। नाथाय दुखुनांथावै गोबां सहायनाय सैसोनांनायनि गेजेरजों बर' हारिखौ जोबस्रांनायनिफ्राय रैखाथि होनो हायै अबस्थायाव फैनायनि जाहोनाव जोङो 3 मुगानि सिगां मोनसे आर्म स्ट्रागलखौ जागायनो बाध्य जादोंमोन। नाथाय थांखिया बे नङामोन जे जोङो आब्रुथि लुबैसुला बर' बिमानि फिसा नङामोन। थांखिया बे नङामोन जे जोङो गोजोननिफ्राय एरखेनानै थांगोन होननायनि। बबेखानि मोनसे बाथ्राखौ जोङो रायखाङालासिनो थानो हाया। थांनाय 10 जानुवारियाव जों जेब्ला हाग्रानिफ्राय ओंखारबोदोंमोन गोबां बर' रायजो राजानि खावलायनाय आरो बर' आफादारि हान्जाफोरा जोंखौ खावलायनाय लेखा जोङो गोजोन सावरायनायनि गेजेरजों बर'नि जि सुक्ति जा थामोनथा बेखौ जाफुंहोनाय थांखिजों फैदोंमोन। बेनिफ्राय 16 जानुवारियावहाय जोङो सासपेनसन अपारेशनखौ एग्रिमेन्ट खालामो खोब खम समनि गेजेरावनो आरो 11 साननि उनाव जोङो 27 जानुवारि 2020 मायथाइयाव गुबुन जोंनि बिरागिरि आफादफोर NDPनि 3 आफाद आरो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि हेफाजाबजों एकर्डखौ जोङो मावफुंनायाव बाहागो लादोंमोन। नाथाय सोमोनांथाव बाथ्राया आं जोंनि नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्डनि सासे गाहाय नेहाथारि हिसाबै आंनिसिम गोबां मानसिया मोनसे सोंलु सोंहरदोंमोन। नोंथांमोना गोरोन्थि मावबाय, नोंथांमोना उन दाहा जानांगोन, नोंथांमोना हारिखौ बिथै खालामबाय होननानै आंनिसिम कुइसन खालामहरदोंमोन। बाथ्राया ओरैबायदि उदांस्रि नागिरनाय मोनसे आफादा स्टेटखौबो लायाखिसै
स्टेट नङा इउनियन टेरिटरिखौबो नोंथांमोना लाबोनो हायाखिसै नाथाय मोनसे रिजनसो लाबोबाय होननानै जोंखौ सोंखारिहरदोंमोन। फिननाया गोरलैयानो आं बिथांमोनसिम गोरलै मोनसे फिननाय होनो नागिरदों। बर' हारिखौ उदांस्रि खालामनायनि सिमाङा जोंहा अरायबो थागोन, नाथाय बे उदांस्रिनि जा लामा बे लामाया आलादा जागोन। जोंबो लुबैयो मंगल ग्रहआव न' लुहैनो, मंगल ग्रहनि हाखौ जोङो बेसेबां गय बायना लानानै बर' बिमानि दखनाखौ जों अराय समनि थाखाय बिर होनो। नाथाय मोनसे सोंनाय फैदों, जे समाव बर'फोरा गोग्लैदोंमोन, बर' फिसाया बिनि बिनानावा बिनि फिसाजोआ दखना थावसि गाननानै हाबा हरनायनि मोनसे अबस्थायाव गैयामोन। जाय बर' बिमाया गावनि मोदैजों सिग्राबनाय दखनाखौ फोराननो सम मोनाखैमोन, जाय दावहारु बर' फिसाफोरा हाग्रायाव थानानै खैफोद आफोदनि गेजेरजों खिथ्रमा सावना जानानै थांना थानायनि मोनसे राहा लामा लादोंमोन, बे समाव नोंथांमोना बहा दङमोन? खावलायो बेफोरबायदि थासारिखौ जोंनि गेजेराव दा सोरजिहो, जाय थासारिया नंखाय रावजों इनकारेज होनानै, जाय थासारिया नंखाय रावजों इनफ्लुयेन्स खालामनानै बर' हारिखौ जों नंखाय लामाजों गालाबायथों। जों मोनसे थांखिजों फैदों, बे थांखियानो जादों गोबाय गब्लं जालांनाय दिङाखौ जोङो माथे मुथे खालामनानै बायलांनाय जोंनि लोरगिखौ गोदान लोरगि सोरजिनानै गुवार लैथोनि गेजेरजों आवगायलांनाय। बे आवगायलांनायनि थांखियानो जादों अराय समनि थाखाय बर' हारिखौ गेरेमसा दानायनि थांखि। नाथाय सोरबाया सेल्फिश मटिभेशनजों सोरखौबा इनकारेज खालामनानै दिनैनि बे आब्रुथि सोरजिनाय मुगाखौ जेन गोरोन्थि लामाजों लाङा, बेखौ जों आफादनि जानानै खावलायो। दुलाराय बर' रायजो राजानिसिम मोनसे खावलायबावनाय, गोबाङा दाखालिसिम सोंदों, NDP-आ मोनब्रै जाबाय, फरायसा आफादा गुबुन गुबुन मुङैबाबो खेंस्लाय थोंजोङैबाबो मोननै, गुबुन गुबुन राजखान्थि हान्जाफोर दङ, बिमा माहारिनि गेजेरावबो गोबां आफादफोर दङ, मानो खौसे जानो रोङाखै? आरो सोरखारि मावदों नोंथांमोना मोनब्रै आफाद जानानै NDP आफाद जानानै एबसुखौ लाफानानै एकर्ड खालामदों। नोंथांमोना खौसे जायाब्ला दिनै जोङो बर' हारिया खौसे जानायनि लामायाव फैनो हाया। जोङो बिखा सावनानै बुङो होननानै गोबां मेलेमजिबि होननानै गावखौ बुंनो हाग्रा मानसिफ्रा जोंनिसिम कुइसन खालामदों। बिखा सावनानै बुङो दिनै जोंनि आइमोननि सिगाङाव गोमानाय मुंख्लंफोरनि मुं लानानै बुङो जोङो जोंनि आंगोफोरनि सिगाङाव जोङो थांनाय 11 फेब्रुवारि खालि बोहैथि दाननि बे 11 अक्ट'आवनो मोनब्रै NDP-आ मोनसे जाबाय। आरो बेनि थांखियानो जादों दुलाराय बर' हारिनि गेजेराव गावखौनो इन्टेलेक्सुवेल होनग्रा, गावखौनो बर' हारिनि दैदेनगिरि होनना बुंनानै लाग्रा सुबुंफोरनि खुगाखौ मुथिनायनि मोनसे थांखि। नाथाय बे थांखिया जोंनि प्राइमारि नङा, बे जोंनि सेकेन्डारि थांखिसो। जोंनि प्राइमारि थांखिया जादों बर' हारिखौ जोङो खौसे खालामनायनि मोनसे थांखि, आरो बे थांखिनि दारैनो जोङो खौसे जागोन। नंखायनो दिनैनि बे प्लेटफर्मनि गेजेरजों NDP जानानै नोंथांमोनखौबो खावलायो, जोङो मोनब्रैसो आफादनि दैदेनगिरिफोरा, मोनब्रैसो आफादनि गासैबो सोद्रोमाफोरा खौसे जानानै बर' हारिया खौसे जाया। जों खौसे थाङोब्ला साफ्रोमबो बिमा बिफा, साफ्रोमबो बिदा फंबाय, बिब' बिनानावा खौसेथि जानायनि सम। जोंनि खौसेथिया सासे अनसुलि बिमानि गोदनायाव सानाय गाननाय लोफोर बायदि जानांगोन। मोनसे लोनि बेगरा गुबुन मोनसे लोनि बेगरजों अराय सम नांफानानै नांजाबनानै थानाय बायदि, जायखौ जोङो सेन सिस्टेम होननानै बुङो। खावलायो, जोंबो लुबैयो, जोंबो मिजिंथियो, जोंबो साननो हायो, न'निख्रुइ गोदैसिन बिमानिख्रुइ आंगोसिन बे मुलुगाव रावबो गैया।
नाथाय न'निख्रुइ गोदैसिन बिमानिख्रुइ आंगोसिन होननाय रावा जोंनिया खुगायावल' जायालासेनो गोरबोनिफ्रायबो फैनांगोन आरो बेखौ अरायथा लाखिनो थाखाय जों साफ्रोमबो प्रेक्टिकेल जानांगोन थियरि नङा जोङो रांनि उन उन खारालासिनो रांखौ जोंनि उन उन खारनो होनायनि मोनसे सम फैदों जों मा जोंनि बाथ्राखौ नोंथांमोना बुजिदों जानांगौ राङा जोंनि उन उन खारनांगोन बर' हारिनि उन उन खारनांगोन होमब्लासो जों बर' हारिया जौगागोन जोङो जेब्लासिम रांनि उन उन खारनो सोलोंगोन रांनि उन उन खारनायखौ नागारा अब्लासिम जों बुंनांगोन दि जोंनि बर' हारिया माब्लाबाबो जौगाया गोबां समाव गोबां बाथ्रा सावरायलायो जोंनि गेजेराव ससियेल मिडियानि गेजेरजों गोबाङा दंबा गोबां धरननि सोंखारियो गोबां डिबेट जानायखौ जों नुनो मोनो नाथाय मोनसे बाथ्राखौल' गोसोखां आंनि स्पिनि 10 रांनि थाखाय 100 रांखौ नोंथांमोना मालाबाबो खोमानानै दाला राङा मानसिखौ बायनो हाया मानसियासो रांखौ बायनांगौ गोबां ओंथि दङ बावहाय बुजिग्राया बुजिगोन बुजिया हयथ' सानबोलावनायनि गेजेरजों थागोन नाथाय जों बुजिनायनि सम फैदों गोबां बुंनो गोनां दङ जोंनि बुंथिगिरि बिथांमोना सिगनेटारि बिथांमोना माखासे जोंनि एकर्डनि पार्टफोरखौ मोजाङै बुंलांबाय दफाफोरखौ आं मोनसेल' खावलायबावदों आफादनि जानानै बयनिख्रुइ आंगोसिन बिमा माहारिनिसिम जाय बिमानि गोरबोआव बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्म जोनोम जादों बेबायदि बिमाया बयनिख्रुइ गोजौ थाखोसिन आरो जों साफ्रोमबो बिदा फंबाय बिफा माहारिया बिमाखौ मान होनो सोलोंनांगोन दिनै बर'नि गेजेराव बिमाखौ मान होनो रोङैनि थाखायनो दिनै बर'आ जेब्लायबो गाहायाव दङ जों बेखौ साफ्रोमबो मिथियो नाथाय जोङो प्रेक्टिकेल नङैनि थाखायनो बिमा माहारिखौ जोङो सिबिनो रोङाखै आरो जोंनि बिमा माहारियाबो बांद्राय मालायनि सायाव सोनारना थानायनि थाखाय गावनि जा जोहोलाव फिसाफोर जोहोलावजोफोर जोनोम होदों बेफोरखौ सुबुं धोन हिसाबै बाहायनो रोङाखै खावलायो जोंनि दिनैनि एकर्डनि जा दफाफोर बे दफाफोरखौ मावफुंनायाव नोंथांमोना मोजां इनिसिएटिभ लागोन जुदि जों मोनब्रै मोनबासोल' आफादा खौसे जानानै रायजो राजाया खौसे जायाब्ला जों बेवहाय बुंगोन बे मोनब्रै मोनबायाल' मुंख्रंनि सावनांगौ नांनाय नङा मुंख्रंनि थैया बे मोनब्रै मोनबा आफादनि सोद्रोमाफोरनियावल' नांनाय नङा नोंथांमोन साफ्रोमनियावबो बे मुंख्रंनि सावा नांगोन आरो बे थैया नोंथांमोननि गोरबोआव दागो जानानै थागोन जुदि नोंथांमोना खौसे जायाब्ला आरो जोङो जुदि खौसे आवगायलाङाब्ला जोबनायाव सुंद'यैनो मोनसे बाथ्राखौ मोनसे सोदोबजोंनो खावलायबावनो नागिरदों फैगौ समफोराव जोंनि एकर्डफोरखौ मावफुंनो थाखाय नोंथांमोना पार्टी हिसाबै मालाबाबो डिसिसन दाखालाम बिनायसा महरै नोंथांमोना डिसाइड खालाम सोर मानसिया मोजां जों साफ्रोमबो मिथिखागौ जोंनि एनडिएफबिनि सोद्रोमाफोरनि गेजेराव आं सासे सोद्रोमाखौ मिथिगौ बिथाङा बेसेबां माबायदि मानसि बिथाङा जेरै मिथियो गोबां माबायदि मानसि बेफोरबायदिनो नोंथांमोननि गेजेरावबो नोंथांमोननि गेजेराव जाय बिथांमोना पलिटिकेलि गावखौ रल लानानै बर' हारिखौ दैदेननो नागिरदों बे रल लाग्रा दैदेनगिरिफोरखौ सायख' बिथाङा लेखा रोंनायनि गेजेर खोन्थानोङा बिथाङा रां गोनांनि गेजेर खोन्थानोङा ओरैबायदि मानसिखौ सायख' नोंथांमोना जाय मानसिखौ सायख'योब्ला बर' हारिनि गांनाय उखैनाया जोबगोन आरो बर' हारिनि इयुना जेब्लायबो गोजौ महर लाबाय थागोन गोजोन्थों